Hai लोगोफोर, गुड मर्निं नोंथांमोनखौ आंनि YouTube चेनेलाव आरोबाव फिन खेबसे बरायनायखौ जासिहरनाय थाबाय। स' लोगोफोर जोङो दा आलासि जानो थांनो ओंखारदों आरोना जाहानि लाहानायाव मा होनो गान्धीबारियाव। ओमफ्राय बेखौनो सानबाय नोंथांमोननोबो एसे देखायलांनोसै। स' नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायलांनो गोसोब्ला नायलांबाय थादो। आरो आंनि भिडिअखौ नायना मोजां मोनोब्ला आंनि चेनेलखौ अननानै साबस्क्राइब खालामना हो। थ' बिदिब्ला जों थांनोसै। 시간도 날라니까. इथिंनि लामाफोरा जा मोजांखा लोगोफोर माने माइ गायनाय दा गोथां गोथांनो जि समायना नुनाय जादों आरोना। गान्धीबारिनि हाथायाव दसे हाबहैदोंमोन जोंबो माने आनैमोनबो फैखादोंमोन नालाय दख'ना बायनो होननानै ओंखायनो जोंबो नायनो होननानै हाबहैफादोंमोन बिसोरजों। जों दा हाथाइनिफ्राय फैनानै आनै लाहानि न'आव थांबाय दं आरोना लोगोफोर। आङो आनै लाहानाव सहैनानै भिडिअ बानायासै आरोना लोगोफोर माने लाजिनानै। ओमफ्राय मोना सकआव दसे बेरायनो थांदोंमोन बेखौनो एसे बानायबाय।